खुलुमबाय दिनै 25 डिसेम्बर 2023 समबार गुजरातनि सुरतआव गंब्रै गारिया गंनै बासजों सौख्रेबजानानै सानै सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 6 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे जाथायनि सायाव गुजरात पुलिसआ गोथौवै नायबिजिरगासिनोबो दङ। धुबरी पुलिसआ बिटिआरटिबारि पार्ट 2 गामियाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामनानै जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय जाहांगीर आली, वेस्ट बेंगलनि सिङाव थानाय कच बिहारनि थागिबि आरो बेनिफ्राय ड्राग्स, बलेन' गारि आरो मबाइल फनबो बोखांनो हादों। एबसुआ बर' हारिनि थाखाय दाहाल बायदि खामानि मावगासिनो दङ। अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना बिटिआर गोरोबथाखौ रायजोफोरनि सिगाङाव गनायनाय एबा गनायै जाहोनफोरखौ दिन्थिनानै बुंनानै लानांगोन। बिटिआर गोरोबथाखौ सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआव PIL होनायखौ बोखारना लाफिननांगोन। बनसुखौ मानि थाखाय दानाय बेखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनांगोन। अब्लासो एबसुआ बिटिआर गोरोबथानि सायाव बिथांमोनजों गुवारै सावरायगोन होननानै दिपेन बर'आ फोरमायदों। जे अमर सिंह आरो दावराव देख्रेब मोना जे बे डिबेटआव देरहानानै गल्ड मेडेल लानानै फैगोन आरो कुरुक्षेत्रनि दावहा देरहानानै फैगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे अमर सिंहआ कालिदासनि सल' बायदि जे माने बिजौआव गाखोनानै गुदियाव दंफां दानग्रा मानसि। हारिखौ बिथाङा बुरियाव दाननानै माने गावनि आखाइ मुथियाव लानानै माने संसार जानाय बा गावखौ लिडारशिप दिन्थिनायनि मोनसे सिमां नुदों जानांगौ। बियो माने टटेलि बे सिमाङा मालाबाबो माने सैथो जानाय नङा, बे बाथ्राखौ जों फोरमायो। बिटिसि आरो बिटिआर एकर्डखौ बिथाङा सान हर फरायदों। आंनि बुजिनायाव बिथाङा जिखिनि बाथ्राफोरखौ जुक्ति होबाय थादों। दा सान हर फरायोब्ला डेफिनेटलि मोनसे सिनेमा फैदोंमोन, हिन्दी सिनेमा, जे माने बे सिनेमाया जाहैबाय जे लगे रहो मुन्ना भाई, जेराव सन्जय दत्तआ महात्मा गान्धीनि सायाव सान हर फरायनानै बिथाङा हलुसिनेसनाव गोलैदोंमोन। जेराव थाङो बेयावनो बे महात्मा गान्धीखौ नुदोंमोन। दिनै बिटिआर एकर्डनि भुटआ बिथांखौ होसोदों आरो बे बिटिआर एकर्डआव जे सिमा बारायनायनि बेयाव मोनसे क्लज दङ आरो क्लज हिसाबै 41 गामिखौ सोसननाय जाबाय। बे बिटिआर एकर्डआव सिमा बारायनायजों लोगोसे थाखानाय जोंनि समस्ति आरो गोदान सोजानो गोनां समस्तिनिफ्राय जे 46 नमिनेटेडखौ लाफानानै जे काउन्सिलनि माने समस्ति बेखौ आप टु 60 सिम एनहान्स खालामनाय जागोन। अर्थात 40 इलेक्टेड मेम्बार्स आरो 54 इलेक्टेड मेम्बार्स, बे बाथ्राफ्रा तन्न'यै क्लियारलि बेयाव बेबस्था आरो बेयाव एरेन्जमेन्टआ दङ। दा बेफोरखौ लानानै बिथांमोननियाव सैज्य हायाखै होननानै आं सानो। आरो फारसेथिं जे 39 दा एक्जिस्टिं जे डिपार्टमेन्ट दङ बियो बारायनानै 42 माने जागोन आरो माखासे एडिशनेल साबजेक्टफ्रा बेयाव हाबगोन। बिटिएडि जि माने एरिया अफ डिस्ट्रिक्ट दंमोन, बे एरिया अफ डिस्ट्रिक्टनि नमेनक्लेचारा बिटिआर जागोन। बे मोनथाम मोनसे संशोधन बा एमेन्डमेन्ट बेयाव फैगोन आरो एज इट इज बिटिसिआव जि दङ, एज इट इज बिटिआरनि एकर्डआव जि दङ, बे एकर्डनि माने जिखिनि क्लज बिनि इमप्लिमेन्टेसना बेबायदिनो माने क्लियार काट। दा बेखायनो बिथाङा जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों जुक्ति गैयै बाथ्रा। आरो नोंथांमोना नाय नैबे जे PIL बिथांमोना होदों, नैबे कपिया बे गुवाहाटी हाइकर्टआव PIL नं 2021 आरो बे 2021 नि PIL केस बिटिआर एकर्डनि सायाव जि होदों, बे एकर्डआव बिथांमोना एकर्डखौ नाल एन्ड भइड खालामनो, एकर्डखौ धंस खालामनो थाखाय जि मोनसे कनस्पिरेसि खालामदों आरो बे कनस्पिरेटर मानसिफ्रा दिनै जोंजों डिबेट खालामनो ओंखारदों, जायफोरा एकर्डखौनो एक्सेप्ट खालामनो हायाखै। आं अमर सिंहखौ सोंनो नागिरो, अमर सिंहआ सोर? आरो जुदि अमर सिंहआ बिटिआर एकर्डखौ बियो एग्रि खालायोबा वी आर रेडि टु डिबेट। गुवाहाटी हाइकर्टआव थानाय बा सुप्रिम कर्ट अफ इन्डियाआव थानाय जि PIL पिटिसन माने राइटार्स एकाडेमिया होदों, अमर सिंह ब्रह्म मोना होदों, बे PIL पिटिसनखौ जुदि उइथड्र खालामनानै बिथांमोना जुदि प्रमान खालामनो हायोब्ला होमबानिया दुलाराय बर' फरायसा आफादा अमर सिंह दावराव देख्रेबमोनजों डिबेट खालामनो थाखाय जों रेडि। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस खालामनो थाखाय, सिनस्रि सिमफायनो थाखाय, बर' हारियाव युथनि जि मोनसे सक्ति, हारिनि जि मोनसे सिनस्रि, जों बुंदों जे हारिया फार्स्ट, बिनि उनाव आफाद, बिनि उनावसो इन्डिभिजुवेलनि बाथ्रा। आरो बे एबसु नाय आफादखौ
जे आफादाव बड'फाया खामानि मावदों जे आफादाव कनकेशन नार्जारी बानेश्वर बसुमतारिया खामानि मावदों बे आफादखौ सिनस्रि सिमफायनो नागिरनानै दिनै माने बिथांमोननि नेतृत्वआवनो बनसुनाय फरायसा आफादखौ बिथांमोना दादों आरो बे बनसु फरायसा आफाद दाग्रा मानसिफोरा दिनै जोंजों डिबेट खालामनो ओंखारदों आरो बेखायनो जों खावलायो जे मोनथाम जोङो बिथांमोननो कन्डिशन होदों बिटिआर एकर्डखौ मानिना मानिया बिनि थाखाय क्लियार फिननाय होनांगौ 2 नम्बराव जाबाय सुप्रिम कोर्ट आरो हाई कोर्टआव होनाय पिएल पिटिशनखौ उइथड्र खालामनानै बिथांमोना दिन्थिनांगौ 3 नम्बराव जाबाय जे बनसुखौ मानो दानाय जोंहा बनसुजों कुनु सुथुर गैया किन्तु मानो दानाय मा प्रयोजन दङमोन बिनि सायाव बिथांमोना जोंनो तन्न तन्नयै रिप्लाय होनांगौ आरो जोंनि मिथिनायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं आरो राजखान्थि दोलोनि सोरबा सुबुंजों जोंहा डिबेट खालामनांगौनि जुक्ति दङ होननानै जों साना किन्तु बिथांमोना जि कन्डिशन होदों जोंनि कन्डिशनखौ जुदि मानिना लायोब्ला जोङो बेयाव जोङो रेडि खारन बिसोरनि महरा आलादा गस्लाया आलादा नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि